समाज सिबियारि जागोन होननानै माब्लाबाबो दासान। नोंथाङा जुदि हारिखौ मोजां मोनोब्ला आंनाव बिबान थाब्लासो आङो समाज सिबियारि खामानि मावगोन होननानै जुदि सानदोंब्ला बे नोंनि गोरोन्थि साननाय। हेलौ सनाजुलि, हेलौ। गोदान बिटिआरआव हाबनो मोनगोनखाय नोंथांमोना गोबां खुसिना। मास मोनसे मोननैसोनि सिगां जोंहा मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंनानै होदों, फोसावना होदों। बिनिखायनो नोंथांमोननि खुगायाव गासिबो हाथाइखौ नुजोबदां। आंबो बे गामिनिनोमोन आरो बे गामियाव थानानै देरलांदों आरो गोबां दुस्थुमोन आं बे गामियाव थानाय समाव। नंगौना नङा? आरो लोगोसे बे गामियाव फैफिननानै आलासि महरै हांख्राय हरजानानै आरो नोंथांमोननि सिगाङाव माखासे बिबुंथि होनो मोननायखाय गोसोआ गोबां गोजोननाय मोनदों। आं जोंनि गामिनि सनाजुलिनि आदैमोन, आबौमोन, आयंमोन, नोंथांमोनखौ आंहा बोसोन होनो हानाय गोहो गैया। नाथाय आंनि जि एसे गियान मोनदों बे गियानजों जोंनि नैबे गामियाव जोनोम जानानै दा देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ आं एसे आंनि एक्सपिरियेन्सजों माखासे फंनैसो बाथ्रासो बुंनो ओंखारदों। आं नोंथांमोनखौ नङा। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनानै गिबियाव निमाहा बिग्रोनाय थायो। आं एसेबां गिदिर मानसिबो नङा। फार्स्ट अफ अल दिनैनि दिना 14 मे आरो लोगोसे दिनै हेपि मादार्स डेनो। स' दिनैनि बे मादार्स डेआव नोंथांमोनखौ आङो जोंनि गेदेरमा आइमोन, समान जानाय आयंमोन गासैखौबो अननाय आरो मान बावहरनाय जासिहरबाय। गल्डेन जुबलिजों लोगोसे नैबे जोंनि सनाजुलि गामियाव जोबथा बैसागु बिदायनि बिदाय फोरबो फालिनाय लाफादों लोगोसे, नङा होमबा? फार्स्ट अफ अल खायसे सोरबा मोनथिया जानो हागौ आंखौ, खायसे मोनथियै जानो हागौ। आंनि मुङा मुस्रि प्रकाश नार्जारी। जोंनि न'आ बेनिफ्राय न'खरथामसो बारबानो बेवहायनो दंमोन आरो आंनि बिफानि मुङा दीपक नार्जारी आरो आंनि दीपक नार्जारीनि बिफानि मुङा जाबाय दुतिराम नार्जारी। स' आं बै दुतिराम नार्जारीनि सासे फिसौज्ला। आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। बैसागुखौ जों बयबो फालिनांगौ। जोंनि गेदेरमा मानगोनां डक्टर अजित बर' सारा क'क्राझारनि जा गसाइगाव बिएड कलेजनि प्रिन्सिपाल गोबां बिबुंथि होलांबाय आरो गोथौयै होलांबाय आरो माखासे हांख्राय जानाय जोंहा आलासि बिथांमोनहाबो बेवहाय गोथौयै बिबुंथि होलांबाय। जोंनि बे बैसागुखौ लानानै माखासे धोरोमारि लोब्बा लाखिनानै माखासे सुबुंफोरा बैसागुखौ फालिलाङा। स' जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे बै बे थासारिखौ स्ट्रंलि बिनि सायावहाय नोजोर होयो। बैसागु फोरबोआ खुनु धोरोमजों लोब्बा गैया। बैसागु फोरबोआ जोंनि बर' हारिनि मोनसे नेरसोनथि, गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय आरो गोदोनिफ्रायनो बेखौ जों फालिबोगासिनो दं। बे जाबाय जोंनि बर' हारिनि खौसेथिनि मोनसे मोन्थोर आरो खौसेथिनि मोनसे फोरबो। बिनिखायनो जोंनि गासिबो बर' हारिनि रायजो राजाफ्रा बिनि सायाव खोब नोजोर होनांगोन, आं बेखौ बुङो। जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दानि बावैसो जोंहा मानगोनां बिरदाव वारि गयारि सारा बुंलांदोंमोन माखासे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा एकदम बाइकआव गाखोजाब थाङो मायो होननानै। स' आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामनो सानदों। आं सासे लाइमोन हिसाबै, आं सासे जोंनि बर' हारिनि गासैबो
लाइमोनफोरखौ सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ थगायनो नाङा। नोंथांनि बे थगायनायनि थाखायनो नोंनि बिमाया गाबगोन, नोंनि बिफाया गाबगोन। नोंथांमोना गावनि बिमा बिफाखौ गाबजानो लुबैयोना? बे मोनसे सोंथिखौ नोंनि बिखायाव एलवेज लाबाय था, अब्लानो नों माब्लाबाबो बिमा बिफाखौ थगायनो गोसो जानाय नङा। बे मोनसे मोन्थोर। थगायनाय लोगो लोगोनो न'खरावहाय गोबां खैफोद फैयो, हारियाव गोबां खैफोद फैयो। बेखौ नोंथांमोना एसे सिन्था खालामनानै ला। जिउआव थांखि लानांगौ होननानै जोंहा बिरदाव गयारी सारा बुंलांदों। नंगौ, जिउआव थांखिखौ लाथारनांगौ। जों बयबो थांखि लायो। आं आर्मि जागोन, आं फोरोंगिरि जागोन, आं साइन्टिस्ट जागोन। सोरबा फोरोंगिरि, सोरबा गेदेरमा एमएलए आनो होन, सोरबा एमसिएलए आनो होन, सोरबा इएम आनो होन, सोरबा मिनिस्टारानो होन। बबेबा समाव स्कुलाव जुदि भिजिट खालामोब्ला जोंनि उन्दै उन्दै गथ'साफोरखौ आरो एमइ स्कुलाव फरायनाय, हाइ स्कुलाव फरायनाय फरायसाफोरखौ सोंगोन आरो नों मा जानो लुबैदों? अब्ला बिथांमोना डाइरेक्टलि बुंगोन मखास्थ'खा, आं आर्मि जागोन, आं डक्टर जागोन, आं इन्जिनियार जागोन। नाथाय बै बे आर्मि आरो इन्जिनियारिं आरो डक्टर जानो थाखाय बिथांमोना कनफिडेन्स लानो हायाखै। स' बिथांमोननियाव फार्स्ट अफ अल कनफिडेन्स मोनसे जस थानांगोन जे नों जुदि आर्मि जानो लुबैदोंब्ला निस्सय आं आर्मिखौनो जागोन। जाहाथे बिथांनि जि साननाय आरो गुबुन फारसेथिं सोलायलाङा। बे फारसे आं बुंबाय। आरो एलवेज गावनि हारिखौ अननो सोलों आंनि फंबायमोन, बिदामोन, बिनानावमोन। गावनि जातिखौ प्रटेक्सन होनो सोलों। दिनै आं नुनो मोनदों गोबां माखासे सुबुंफोरजों गिदिङो आङो। आं आंनि एक्सपिरियेन्सखौसो बुंनो थांदों। जों बुङो दारि गोलाव, जों बुङो गुबुन गुबुन बायदिजों, गुबुन गासिबो जातिफोरखौ हारसा बायदिसिना। स' बिथांमोननि खौसेथियानो बेलेगथार। ओरैबायदि खौसेथि, गावनि जातिनि सुबुंखौ सोरबा सोंखारियोब्ला बियो जुदि बै सुबुंखौ गाज्रि मोनदोंब्लाबो बियो लोगो लोगोनो गावनि हारिनि थाखाय खौसेथियाव नांथाबफागोन। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बे गोबां खमखौ नुनो मोनदों। बिनिखायनो जोंनि लाइमोनफ्रा दानिफ्रायनो बेखौ थिरांथा लानांगोन जे जोंनि हारिखौ जेखि जायाबाबो, नों ख्रिस्टान धोरोमानो जाया मानो, नों बाथौ धोरोमानो जाया मानो, नों ब्रह्म धोरोमनि जाया मानो, जेब्ला हारिनि बाथ्रा फैयो अब्ला हारिनि जेब्ला बाथ्रा फैनाय लोगो लोगोनो अब्ला जों गासिबो बैफोरखौ ज्राब गारनानै जोङो हारिनि फारसे खौसेथियाव थांनांगौ। बेनिखायनो आङो जोंनि लाइमोनफोरखौसो बुंनो सानदों। दायो जोङो जोंनि लाइमोनसाफोरखौ गोबां बोसोरावनो जों देरसुनायखौ बिराद नुनो मोनदों। नै गाबोन बोसोरसे जोबसिगोन, नेक्स्ट बोसोर थांसिगोन आरो माने गेदेर गोलाव जालांसिगोन, फरायलांसिगोन, साख्रि लालांसिगोन। नाथाय जोंनि हारिनि खौसेथिनि सायावहाय गोबां खम नुदों नोजोर लाखिनायखौ। बयबो रेसपन्सिबिलिटि लाखिनांगोन। आंनि फंबायमोन, बिनानावमोन, आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। नोंथांमोनहा माब्लाबाबो आं बिबानाव थाब्लासो आङो हारिनि थाखाय समाज सिबियारि जागोन होननानै माब्लाबाबो दासान। नोंथाङा जुदि हारिखौ मोजां मोनोब्ला आंनाव बिबान थाब्लासो आङो समाज सिबियारि खामानि मावगोन होननानै जुदि सानदोंब्ला बे नोंनि गोरोन्थि साननाय। मानोना सासे सुबुङा बिबानाव थाबाल' समाज सिबियारि जानो हायो बे माब्लाबाबो नङा। नोंनाव जुदि कनफिडेन्स थायोब्ला, नोंनाव जस थायोब्ला, नों जुदि हारिनि थाखाय खामानि मावनो गोसो जादोंब्ला, नों जुदि बर' हारिनि जोंनि जातिनि गोरिब गुन्द्राफोरखौ सुस्रांनो गोसो जादोंब्ला, नों बहाबा आफादनि बिबानाव थाब्लाल' जे नों मदद होनो हागोन बे माब्लाबाबो नङा। बे माब्लाबाबो नङा। नोंनाव गोसोआव थि थानांगोन, आं जोंनि जातिखौ रैखाथि होनो थाखाय आंनो बिबाननि गोनांथि गैया। आंखौ बिबान होब्लासो जे आं समाज सिबियारिनि खामानि मावगोन। जुदि बेबायदि सानदोंब्ला नोंथांमोना गोरोन्थि बुजिदों आरो नोंथांमोना गोरोन्थि सोलोंथाइ लानानै दङ। जोंनि बिमा बिफाफ्रा बेबायदि माब्लाबाबो सोलोंथाइ होआखै। कनफिडेन्सखौ थाबाय थाबानो जाबाय।
आं बाराखौ बुङा आं दायो क'क्राझार फारसे थांफिनगोन रायजो राजाफोर आंनि आदैमोन मादैमोन आंनि आबैमोन आबौमोन आयंमोन गासैखौबो अननाय आरो सिबिनाय मान बावहरनायजों लोगोसे जोंनि बे सनाजुरि गामिखौ सोरजिलांनाय रुंसारि जालांनाय बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनाय खुलुमहरनायजों आंनि बे बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय थाबाय थेंक इउ